ननिता सना मा जाखो आफा बुंलाय नों मा लिरखो फरायनानै एसे दिन्थिलाय फरायसानि मावनो गोनां हाबा दे फरायना दिन्थिलाय आं खोनासंनो गोसो जाथारबाय से नाम्बाराव मा लिरदों सानफ्रोमबो फरायसालियाव फैनांगौ नै नाम्बाराव सानफ्रोमबो फरायसालिखौ साखोन सिखोन लाखिनांगौ 3 नाम्बाराव मा लिरदों फोरोंगुरुआ फोरोंनाय आयदाफोरखौ गोसो होनानै सोलोंनांगौ 4 नाम्बाराव मा लिरदों आइ आफानि बोसोनखौ फालिनो नांगौ 5 नाम्बाराव मा लिरदों सानफ्रोमबो फरायसाया फरायसालियाव साखोन सिखोन जाना फैनांगौ 6 नाम्बाराव मा लिरदों अरायबो थार बाथ्राखौ बुंनांगौ 7 नाम्बाराव मा लिरदों उन्दैखौ अननाय आरो गेदेरखौ मान होनांगौ 8 नाम्बाराव मा लिरदों आइ आफाखौ अननाय आरो मान होनाय लास्ट नाम्बाराव जाबाय 9 नाम्बाराव लोगोफोरखौ अननाय आरो मदद खालामनाय आरो मोनसे दंबावो माथो बेथिंबो लिरदोंना नोङो बा बावगारबाय गाव लिरनानै बावगारबा बोरै जागोन मा लिरदों दिनै 10 नाम्बाराव 10 नाम्बाराव मा लिरदों मोजां मानसि आरो गेदेर मानसि जानो थांखि दानाय वाव गोजोन्थों